हाय गाइस, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दा जाहैबाय बोथोरा खोथिया बानायनानै खोथिया फुना माइ गायनायनि बोथोर। स' गाइस, खोथियाखौ जों बोरै इउनिक प्रसेसआव मोजां जोलै बासिनानै मोजां उत्पादन मोननो थाखाय बुरजा प्रडाक्ट मोननो थाखाय मा जोलैखौ बासिनानै खोथियाखौ बानायनांगौ बिनिनो मोनसे खोथिया फोनायनि मोनसे इउनिक प्रसेस मोनसे भिडिअ लानानै फैदों। स' गाइ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबेदि खोथिया फोगोन जायगाखौ गोरानैनो एवना दोनहाबनांगौ। बेनिफ्राय जा खोथिया फोगोन बेनि दब्लायखौ मास मोनसे मास मोननैनि सिगाङावनो गोरानै एवना दोनबा खोब मोजां जायो आरो। पियर आइजं गायबाय थायोमोन। पियर आइजंआ एसे उत्पादना खम जायो। उत्पादन मोननो थाखाय बाहादुर, स्वर्न आइजं बेफोरो एसे उत्पादना एसे बेसि जायो। ओंखायनो देग्लाय पियर आइजं गायालाखैनो स्वर्न आइजं गायलाबदो। स्वर्न आइजं सीड कर्परेसननिफ्राय लाबोनाय गावलिया बिधानखौनो लाखिबाय थायोबा उत्पादना खम जायो। ओंखायनो सीड कर्परेसननिफ्राय लाबोनाय बिधानखौ फैयोब्ला उत्पादना एसे बारा फैयो। आं खुलिना नायनो दा माबोरै जागोन। बेसेना 750 लिरनाय दङ। एमआरपि नेट 6 केजि आयुष एग्रिटेकनिफ्राय बानायनाय बे सीड कर्परेसननिफ्राय लाबोनाय खोब मोजां। बेबायदिखौ गायनांगौ। बियो स्वर्न आइजं खोथियाखौ सोमोब्ला बेनिफ्राय ओंखारनाय गाजा जिथुनिखि गजा ओंखारगोन गजा बे बुस्थुआ एसे सोरखिलांनायनि सम्भाबना थायो। ओंखायनो बेबायदियाव सोमोबा सोरखियोबा बहनोबा बिनि फेंखाया गाजाया बायनायनि सम्भाबना थायो। ओंखायनो नोंसोर बिदि प्लास्टिकनि बस्थायावनो सोनानै सोमनांगौ। माइआ बिराद मोजां। दा सोनोसै आङो। मनानिफ्राय बस्थायाव सोजोब्बाय। दा बस्थाखौ जोङो दैयाव सोमनोसै। माइलिखौ सोमसिगोन दैयाव बेखौ दैयाव सोमगोन। बेखौ हरसे सोमना दोनगोन। दैयाव सोमसिगोन बेखौ हरसे सोमना दोनगोन। चौबीस घन्टानि उनाव माइआ दैनिफ्राय बोखांना लाबोबानो बस्थाजों मोजां खोबनानै दोननांगौ आरो गरम जानायनि। सानसेनि उनाव बेखौ फोनाय जासिगोन।
मोजां जादों स्वर्नआइजन सप्ताब्रै आधा जाबाय फुजासिगोन बेयो दा साननैसो थानानै जेबो रासायनिक हासार बाहायनाय जायाखै गोरान एवनाय समाव गोबोरखि हासार एसे होदोंमोन बेबायदि गोरान एवना लाखानाय समावनो गोबोरखि हासारजों मिलायनानै बिदि फैयोबा खोथिया बिराद मोजां जायो गोजा जाया किसुमाननिया गोजा जानानै बेमार हमो दा नै बिराद मोजां जादों बिदि जाबाय बियो बेबायदि गद बनायनानै खोथियाखौ बनायनांगौ आरोना दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो बिब्दिनो गोदान भिडिअ नुनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो खुलुमबाय